खर'आ सवानाय खर'आ खाबद हो इमान लेखा इथु केन'खा खाबु मय होननानै जा रायबायखो दखानदारखौ दाना दखानदारा जाबाय ओइ 5 टका 3 टका চাহ খাবলৈ আহিব ইয়াত কি ফিফেৰা নাহিলে হাতী আহিব নেকি তালিয়া জিনিসটো এনেকুৱা 3 টকাৰ 5 টকাৰ চাই খাবলৈ আহিব ইয়াত পুৰুৱা নাহিলে হাতী আহিব নেকি হা দেখो रायजाहरबाय आरोखि ओंखायनो मानसिफोरखौ जाम्बा जग्ला रोङा माया होननो नाङा सिङावबा मा गोरों गिनांगौ এতিয়া কোন गियानि हर हा इमान स्टैंडार्ड लागे जुदी 5 स्टार होटेल केव जवा नाय 3 स्टार होटेल देलाय मिनिलाय मा बुंगोन दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि भ्यालेन्टाइन डे हाबाफारियाव बिथांमोननि थाखाय दिनैनि बे भ्यालेन्टाइन डे 14 फेब्रुवारि जोंनि सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रानाखि हाबा जायाखै बिसोरनि थाखाय बिराद मोनसे मामा आसरित मोनसे प्लेजेन्ट माने आलदा गोजोननाय आरोखि खुनु सुनिबार रबिबार बबेबा मासाव अखा बारहुंखा बोथोराव लोगो लानो हायाब्लाबो नैबे सेंग्रा सिख्लाफोरा नैबे 14 थारिख फेब्रुवारिखौ ओरैबादि सन्मान होयो माने लोगो लालायथारो आरोखि ओमफ्राय गोसोनि दुखु सुखु मामा गिफ्टनि गेजेरजों अननायनि नेरसोन होलायनानै लोगो लायो दा बिथांमोनखौ रोजा रोजा अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आंनिफ्रायबो दिनैनि बे 14 फेब्रुवारियाव बेजों लोगोसे दिनै सरस्वतीबो फुजा औ सरस्वतीबो फुजा औ बेनिबो अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावहरबाय फरायग्राफ्रा मोजाङै फरायथों खम फरायब्लाबो जेन' साक्सेसखौ मोजां साथों आं बेखौ आफा इसोरनाव आर'ज गाबहरबाय आरोखि जोहोलावफुरि पार्कआव नोंथाङा दिनै नैबे समाव माबादि नांगौ औ दिनैनि बे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोहोलावफुरि पार्कआव दिनै जोंनि ट्रान्सपर्टनि EM रनेन्द्र सारा लेंहरनायखाय आं बे पार्कखौ नायनो फैदों बिराद गोजोननाय मोनदों गोबां मानसि जादों आरो दाखालिफोरनिफ्राय बिराद 10,000सो सानसेयावनो बिदि बे पार्कआव बेरायफैनाय मानसिफोर खोनादों आरोखि दा दिनै नुदोंना आरो दिनैथ' एखेबारे मेगनजों नुनो मोनबाय बिराद होंगो दोंगो आरोखि गोबां दङ दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांनिफ्राय डायलग मोनसे औ दिनैनि बे 14 थारिख फेब्रुवारियाव आङो बेखौनो बुंनो सानो जेराव खिथाया मानो गरिब जा माहाजोन जा बयबो माने गोजोननायखौल' हास्थायखायो सोरनावबा फैसा दं गोजोननाय गैया सोरनावबा गोजोननाय दं न' गैया बिसना मोजां गैया आरोखि ओंखायनो नोंथांमोना जेरावखि दं गोजोनै था अनलायनानै था मानो होनबा थैबानो जोब्बाय थैबा जेबो थांफाया रायजोफोर थैब्ला गांसे सि गुफुरल' थांगोन बे सि गुफुरनि दामा 100 थाखाल' 100 थाखानिया बांद्रायबावो आरोखि 6 फुट 7 फुट सि गुफुरा मा बेसेबां लानो ओंखायनो थैबा जेबो थांफायाब्ला नोंखायनो अनलायनानै थानांगौ गोरोबलायनानै थानांगौ नांलायनाय खमलायनायखौ बाद होनांगौ आरोखि जोंनि न'खराव हारियाव समाजाव नांलायनाय खमलायनाय एरसन एरब्र' बखिलायनाया बारा जाबाय दा ओंखायनो गासिबो गारि मटर बिल्डिं स्करपिय' आइफन टाइफन ड्रेस बे मोखां गोजा गोजा गासिबो सिल सिल खानाय मोजां महर मोजां साफा थैबानो जोब्बाय आफ्टर 60 years everything will be damaged vanish away from this world एखेबारे जेबो थाहैनाय आरोखि there will be nothing after 60 years दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायहरबाय जेन' बे 60 बोसोर बैसोआव सोरबा सोरबाथ' 25-30 जाखाबाय 40 जाखाबाय 20 बोसोरल'सै सोरनाबा बेलिडिटिया बेखायनो बे गुसुं समाव अनलायनानै जेन' थायो थैब्ला जेबो थांफाया सि गुफुर गांसेल' थांफागोन बेखौबो नों हारसिङै जोमनानै थांनो रोंनाय नङा नोंनि हिनजाव नोंनि बिदा फंबाय नोंनि जाथि बंस'फ्रासो फिसिन हरगोन नों थालखौनो मोननाय नंला आरोखि सेंग्रा सिख्लाफ्रा भ्यालेन्टाइन डे फालिबाय हाबा जाखानाय हौवा हिनजावफ्रा मा माने सेंग्रा सिख्लाफ्रा जायफ्रा हाबा जायाखै बिसोरो भ्यालेन्टाइन डे फालिबाय जेनेबा 14 फेब्रुवारि ओमफ्राय जायफ्रानाखि हाबा जाबाय बिसोरनि मामा फालिनाया ओरैबायदि माने जेन' गुबुननि हिनजावखौ बा गुबुन सेंग्राखौ बा गुबुन सिख्लाखौ गुबुननि फिसायखौ जेन' नोजोर नाङा बिनि थाखाय गैयाब्लाबो मासाव 10 बारसो 1 घन्टा आर'ज गाबनांगौ आरोखि आंनिब्ला नङाब्ला मालायनि हिनजावबा गावनि हिनजावनिख्रुइ साबसिन नुयोब्ला बेखौ नायफ्लांनानै लब जाफ्लाङो बेयावनोथ' दोनखारनाया जाबाय औ ओंखायनो जायना हिनजाव दङ बियो मासाव गैयाब्लाबो 10 दिनखौ 10 घन्टा बियो आफा इसोरनाव आर'ज गाबनांगौ आरोखि दा गाबफेराखैना मानसिफ्रा ओमफ्राय जायना फिसाय दङ बेबो जेन' फिसाया गुबुननि मेगननि नोजोराव गोग्लैया गुबुन माने
हौवाजों थाङा बे फिसायनि थाखाय बे मासाव गैयाबाबो 10 घन्टा 10 दिन आर'ज गाबनांगौ आरोखि होमब्ला इसोरा खोनासंथारगोन अनलायना गोथारै थागोन थैजासिम डाइभर्स बुस्थु फाथैलायनाय बुस्थुआ फैनाय नङा आरोखि खारलायनाय जानाय नङा नङाला मा बे लुबैनाय गोसोआ लुबैबाय थाखायो दा बेखौ जोङो दबथायनानैसो दोननांगौ जाय मानसिया गावनि गोसोखौ हमथानो हाया बे गावनि मोदोमखौ हमथानो हाया जाय मानसिया गावनि गोसोखौ बुजायनो हाया बे गावनि आखाइ आथिंखौ बुजायनो हाया बेनिखायनो मिथिबाय दा बेनिखायनो आफा इसोरासो बेखौ दबथाय होगोन आरोखि मानसिया लुबैखायो दिनै स्करपिअ बायगोन गाबोन फरचुनार बायनो लुबैगोन दिनै बिल्डिं लुगोन गाबोन दुबाइ आमेरिकायाव फ्लेट बायनो गोसो जागोन माने मानसिनि हास्थायनाय लुबैनाया जोबखाया दा ओंखायनो बेखौ आफा इसोर अबंलावरियाल' बे लुबैनायखौ बन्द' खालामनो हायो मिथिबाय सासे हौवाया 100 जन हाबा खालामथों थेवब्लाबो बिनो थोनाय नङा लानो गोसो जाबावगोन बियो नंगौ दा मोजाङै सोंना नायसोरो सोरनाबा हाबाया खनबा जाबाय सोरनाबा 4 दं 3 दं हिनजावानि दाबो लानो गोसो जायोनो मा बुस्थु बेलाय दा बेनिखायनो लुबैनायखौ बे हास्थायनाय गोजोननायखौ दोनथ'नानै अनलायनाय गोरोबनायाव थाबाय थानांगौ थैबानो जोब्बाय आरोखि आंनि दिनैनि सानखौ लानानै दोंसे मेथाइ